কিন্তু আমাৰ প্ৰশাসনৰ ফালৰ পৰা যিখিনি কৰিব লাগে সেইখিনিতো আমি কৰি আছোঁ আৰু এতিয়া হস্পিটেলতো যিখিনি কৰিব লগা আছে আমাৰ তাতো মেজিষ্ট্ৰেট আছে জেগাই জেগাই আমাৰ মেজিষ্ট্ৰেট আমি ডেপ্লয় কৰিছোঁ আৰু ইয়াতে মোৰ লগত এডিশ্যনেল এছপিও আছে গতিকে আহ্বান এইটোৱে কৰিম যাতে শান্তি শৃংখলা সকলোৱে যাতে বজাই ৰাখে কাৰণ ধৰকচোন এইটো আবেগত যাতে এনেকুৱা ধৰণৰ কোনো পৰিস্থিতি হেৰি নহয় তো সেইটো আমাৰ ফালৰ পৰা मानसिफोरा मानो खहा जादों माइलाय जोङो लामा सामा थाबायनो हाया बिसिनिथिं थांनो हाया होमबा बेरायनो हाया बर'फ्रा जोङो सावथालफोरखौ गारबाय बर'फ्रा मानो थांनो हाया बेहाय जों बुथार जायो खना खनला दा मा जादों ओरै हरदोलाय जोङो मा होनो जोंनि जायगायावहाय माने बेबायदि जाथाया खनले खनले जानो मोननांगौ जोंनो दा जोंनि बिटि जोंनो दा न्यायखौ नांगौ आरो न्यायखौ मोनाबा जों जिरायनाय नङा आरो ओमफ्राय जोङो जोंनि बिटिसिनि सार हाग्रामा सारखौ जोङो लुगैदोंमोन नाथाय बिसोरो दासिमबो सौफैनो हायाखै आरो जोंनो न्यायखौ मोनागौ मानि जों जिराया जोंनो न्यायखौ नांगौ आरो हत्याकारिखौ जों फासि साजा नांगौ Go!
Come